मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आरिमु आरो हारिमुखौ रैखा खालामनायनि थांखि। क'क्राझाराव एबसुनि मिरु जथुम्मा खुंफुंजागोन। क'क्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव रबिबाराव खुंफुंनो गोनां एबसुनि 57थि मिरुआरि जथुम्माखौ दानाय जादों। लाइ खुन्थाखौ आबुं BODO फालिथायजों लोगोसे मंगलिक बिखान्थिजों गायसननाय जादों। हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म, MLA जिरन बसुमतारी, BTCनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि सुबुं बसुमतारी, रेजिस्टार क'क्राझार फरायसालिमानि गोरायुं दिमासा D नार्जारिमोनहा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि मिरुआरि जथुम आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि 56थि जथुम्माया 13, 14, 15 आरो 16 मार्च खालि सानब्रैनि हाबाफारिजों दतमानि बड'फा फोथाराव खुंफुंजागोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मिजिं थिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनिनि दतमायाव खुंफुंजानो गोनां जथुम्माखौ आलारि बाथि फोजोंनानै जारिमिनारि खालामगोन। बे जथुम्मायाव एबसुनि मोनसे गोदान मिरु आफाद दानाय जागोन। एबसुनि मिरु जथुमनि थान्दै जथुम्मायाव गुन गोनां सोलोंथाइ, बर' बिजोंखौ सिगांथिं लांनाय, बर'फोरनि हारिमु रावखौ सिगांथिं लांनाय, समाजारि रांखान्थियारि बिथिंखौ गोख्रों खालामनाय बायदि आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन। बेनि अनगायैबो बे जथुमनि गुबै थांखिया जादों बिटिआरनि हारिमुखौ बांहोनाय, गामि सोसननाय, बिटिआरखौ बांसिन गोहो होनाय आरो सोलोंथाइ, रांखान्थि, साख्रि, हा, थुनलाइ, हारिमु आरो आरिमुखौ रैखा खालामनाय। बेराफारसेथिं बाजेट महरै BDCनो 50 कौटि रां राननायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मिरुआव थोंजोङै रां मोननो थाखाय मोजां जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआ सा-सानजा आरो भुमखौराङारि महरै बिटिआरनि मोन 10 गौथुमफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन आरो भुमखौराङारि महरै बिटिआरनि सुबुं अनजिमाया गवा एबा सिक्किमनिफ्राय बांसिन, दिपेन बर'आ बुंदों। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि मिरुआ अनसुंथाइ महरै अनसुंथाइ होनो मानोना जेबो रां बावजानि राहा गैया। बेनिखायनो माब्लाबा बांसिन जायो आरो माब्लाबा अनसुंथाइ होनाया बाङाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि जुदि गौथुमआ थोंजोङै रां मोनोब्ला संबिजिरखौ सोदांनांगौनि गोनांथि दं। नैथि खौराङावनो दङ BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। BTCनि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बेनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारिया BPF दोलोआव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। जोबोद सानखांनायनि फोजोबनानै BPFनि लेङाइ आफादगिरि आरो BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा खाम्फा बरगयारिया मैया आसारखान्थि बायदियै BPF दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय। BPF दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनो बिबान एंगारनानै BPF दोलोनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गुदि सोद्रोमानि बिबानगिरिनिफ्राय बिबान एंगारबाय। बारग' BPFनि दैदेनगिरिया बिबान एंगारनायनि उनाव बबे दोलोआव हाबगोन बेनि जेबो खौरां गैया, नाथाय मिथिनो मोननाय जादों दि खाम्फा बरगयारिया 6 फेब्रुआरि खालि गावनि थिरांथाखौ रोखा खालामनो थाखाय खौरां मेल खुंगोन। मख'नो गोनांदि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि सानैबो मोनसे समाव BTCआव दान्थे-बिदान्थे गैयै चिरां जिल्लानि दैदेनगिरि महरै मिथिजायोमोन। थामथि खौराङावनो दङ उन्दै गथ'सानि हेंथायै आथोनारि गाग्लोबनायनि अजदनि गेजेराव आसाम मुलुगसोलोंसालिनि मावख'गिरिखौ सासपेन्ड खालामदों। सिलचरनि आसाम मुलुगसोलोंसालियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव 14 बोसोर बैसोनि हिनजावसाया आयेन बिफाननि मावख'गिरि फारुक आहमेदखौ आथोनारि गाग्लोबनायनि दाय होदों। अजदनि बादियैब्ला उन्दै गथ'साया आयेन बिफानाव खामानि मावग्रा सासे बाहागिजों मुलुगसोलोंसालियाव थांदोंमोन जेब्ला सोमोन्दोआरिया दान्दिसेनि थाखाय गोजानाव दंमोन। आहमेदआ अजद होनाय बादियै हिनजावसाखौ बिफाननि मोनसे खथायाव लांदोंमोन आरो बिखौ गाग्लोबदोंमोन। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव हिनजावसानि नखरा फारुक आहमेदनि बेरेखायै मुलुगसोलोंसालि पुलिसनो अजद होदोंमोन। बे समनिफ्रायनो पुलिसआ बे आयदानि सायाव नायबिजिरनाय जागायदों। रिपर्टफोरा इंगित होयो दि आहमेदआ आथिखालाव खारखोमानानै दं। बेफोर गोब्राब अजदनि फिननाया आसाम मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरा फारुक आहमेदखौ बिथांनि मासिनिफ्राय बोख्लायदोंमोन। बे जाथाया केम्पासनि सुबुं समाजनि गेजेराव गोबां जिंगा आरो दावराव-दावसि सोमजिहोदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
ब्रैथि खौराङावनो दङ आसाम स्ट्रेटेजिक पुलिसनि अपारेशननि उनाव नगावआव दुथां हा माफियाखौ हमदों। नगाव पुलिसआ सनिबाराव मोनसे मोजाङै बिथांखि लानाय अपारेशननि उनाव सासे दुथां हा माफिया आरो रां दाबिग्रा आख्तार हुसेनखौ जाफुंसारै खानो हायो। हाइबरगाव पुलिस थानानि सिङाव थानाय काटिमारि ग्रान्टनि थागिरि हुसेना रां खांनो थाखाय पुलिसनि मुंखौ गाज्रि बाहायनानै जायगानि सुबुंफोरखौ सिगिगासिनो दंमोन। बिथांखौ हमनाया साइफुल इस्लामनि मोनसे अजदनि उनाव जादोंमोन, जाय हुसेननि सायाव 95,000 रां, गंसे मबाइल फन आरो गंसे मटर साइकेल लांखारनाय, गाग्लोबनाय आरो रां खामायनायनि दाय होदोंमोन। जाजारि पुलिसआ मैया हर गेजेराव बिथांखौ खानानै गोख्रोङै खामानि मावदोंमोन। हुसेननि सायाव सासे आजिरा मोननाय गागि पुलिस मावख'गिरिखौ ब्लेकमेल खालामनाय आरो बिथांनि बिसिनि हाखौ सेख'नो नाजानायनिबो दाय दं। दा आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरजों बिथांनि सोमोन्दोखौ नायबिजिरगासिनो दं, जाय बिबानगिरि आरो हा माफियाफोरनि गेजेराव जाथावना सोमोन्दोनि बागै जिंगा सिखांदों। बाथि खौराङावनो दङ आसामनि इलिना राभाया 38थि नेशनेल गेम्सआव वुशुआव ब्रन्ज मेडेल देरहादों। देहरादुनाव खुंजानाय 38थि हायुङारि गेलेमुङाव ब्रन्जनि मेडेल मोननानै आसामनि बक'नि इलिना राभाया गावनि जोनोम रायजोआव गोग्गानाय लाबोदों। वुशुनि आइजोफोरनि 56 किल'ग्रामनि सिं सान्दा थाखोआव बाहागो लानानै इलिनाया मख'जाथाव रोंग'थि आरो थिरांथाखौ दिन्थिफुङो। हिमाचल प्रदेशनि गावनि बेरेखा हानजाखौ गोख्रों बादायलायनाय फ्रीस्टाइल बाउटआव फेजेननानै थामथि जायगा आवग्रिनो हायो। बिथांनि जाफुंसारनायखौ गनायनानै कामरुप गामियारि जिल्ला वुशु एस'सिएशनआ बक'नि पाठशाला कातारनि स्वापन राभा आरो कविता राभानि दुइसिन फिसाजो इलिनाखौ गोसो गोरबोजों बरायदों। ग्राफोरनो बेसेन नाङै माइरं राननायजों अन्ना सेवा दिन 2022 जागायबाय। अन्ना सेवा दिन 1 निफ्राय 10 फेब्रुआरिसिम बेसेन नाङै माइरं रानगोन। हायुङारि आदार रैखाथि आयेननि सिङाव मुलाम्फा मोनग्राफोरनो बेसेन नाङै माइरं राननायखौ रोखा खालामनानै फेब्रुआरि 2025 मायथाइनि थाखाय अन्ना सेवा दिनखौ 1 फेब्रुआरिनिफ्राय 10 फेब्रुआरिसिम खुंनाय जादों। मुलाम्फा मोनग्राफ्रा थिखानाय सानफोराव मोजां बेसेननि गलाफोरनिफ्राय एफपिएस माइरं बुथुमनांगोन आरो इपिअएस जुन्थिफोरनिफ्राय रसिद लानांगोन। बे थांखिनि सिङाव अन्त्योदय अन्ना य'जना एएवाइ मुलाम्फा मोनग्राफोरा दानफ्रोमबो 35 किल'ग्राम माइरं मोनो, जेराव गोनांथि गोनां नखरारि पिएइचएस मुलाम्फा मोनग्राफोरा 5 किल'ग्राम माइरं मोनो। 70 लाखनि बांसिन नखरफोरनिफ्राय गासै 2.45 कौटि मुलाम्फा मोनग्रा रेशन मोनगोन। गोदानै रेबथुमजानाय मुलाम्फा मोनग्राफोर आरो आपडेट इकेवाइसि गैयैफोरा बुथुमनाय समाव आसिनि सिनफोर होनांगोन। मोजां बेसेननि गलाफोरा सानफ्रोमबो खुला थागोन, जाय बे हाबाफारिनि सोमोन्दै थि राननाय आरो रायजो राजानि सांग्रांथिखौ रोखा खालामगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।